दुलाराय बर' फरायसा आफादा बे बिसायख'थियाव UPPL आरो NDA खौ जोङो मदद होनो बाध्य जादों। आरो कारना जाबाय जे दुलाराय बर' फरायसा आफादा बे बिसायख'थिखौ जोङो पार्टि पलिटिक्स बा जोङो पलिटिकेल दिगखौल' जों नायाबासिनो पलिटिक्स फर नेसन बिल्डिं, बर' माहारि दानायनि मोनसे बिसायख'थि हिसाबैसो जों नोजोर बोदोंमोन। बावैसो जालांनाय भारतनि जे जेनेरेल बिसायख'थि, बे बिसायख'थिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा गणतान्त्रिक देशनि बिसायख'थि हिसाबै जोङो नोजोर बोदोंमोन। आरो बेयाव जोङो नुबाय जे क'क्राझार 1 नम्बर लकसभा समस्तिनिफ्राय UPPL आरो NDA नि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा मोजाङैनो देरहालाङो। आरो गिबियावनो बर' हारि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जयन्त बसुमतारी बिथांनो रोजा रोजा गाहाम हामलायनायखौ जों बावहरदों। आरो बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथां, आसामनि केबिनेट मन्त्रि उर्खाव गोरा ब्रह्म बिथां आरो रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारि बिथांमोनजों लोगोसे बिथांमोननि जि टिम दङ, गासैनोबो जोङो साबायखर बावदों। देरहासारनायनि जि मोनसे मर्जादाखौ बिथांमोना लाबोनानै होफैबाय। बे बिसायख'थियाव जों नुदों जे खाम्फा बरगयारि बिथाङाबो बर' बिजाथि हिसाबै कन्टेस्ट खालामदोंमोन, गर्जन मुसाहारि बिथाङाबो बर' हिसाबै कन्टेस्ट खालामदोंमोन। आरो डेम'क्रेटिक जि कान्ट्रिनि मोनसे जेनेरेल इलेकसन, बेयाव बयबो हान्जाया कन्टेस्ट खालामनो हायो। बिथांमोनाबो मोजाङै कन्टेस्ट खालामदों आरो बेनि थाखाय आं बिथांमोनखौ साबायखर बावदों। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा बे बिसायख'थियाव UPPL आरो NDA खौ जोङो मदद होनो बाध्य जादों। आरो कारना जाबाय जे दुलाराय बर' फरायसा आफादा बे बिसायख'थिखौ जोङो पार्टि पलिटिक्स बा जोङो पलिटिकेल दिगखौल' जों नायाबासिनो पलिटिक्स फर नेसन बिल्डिं, बर' माहारि दानायनि मोनसे बिसायख'थि हिसाबैसो जों नोजोर बोदोंमोन। आरो बेखायनो जातिनि अस्तित्व, मर्जादा आरो आत्मरक्षानि जे मोनसे बिसायख'थि हिसाबै जों नोजोर बोनानै जोङो मदद होदों। खारन दिल्लीयाव जोङो 10 बोसोर बर' एमपि जों गोमादोंमोन, क'क्राझार ST समस्तिनिफ्राय बर' एमपि जों गोमादोंमोन। जों नुदों जे थांनाय 10-15 बोसोराव जायफ्रा रुलिंआव दं, बिथांमोना 12 जन MLA दङमोन, काउन्सिलाव मेजरिटि, स्टेटआव मन्त्रि दङ। थेवबो 10 बोसोर बर' अना बर'नि जे राजखान्थियारि जे थासारि आरो जायफ्रा रुलिंआव दङ, बिथांमोनाबो बेखौ हमथानो हायाखैमोन। आरो हिरा सरनिया बिथाङा कमिउनेल पलिटिक्स, बर' अना बर' मोनसे आनरुलि टारमयल सिटुवेसन, भायलेन्सनि सिटुवेसन क्रियेट खालामनानै बिथाङा देरहालांदोंमोन। दिनै जों बेखौ फिदिंनानै जोङो मोनफिनबाय आरो बे जोंनि हारिनि थाखाय, बर' माहारिनि थाखाय मोनसे देरसिन देरहानाय। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जातिनि अस्तित्व, आत्ममर्यादा, आत्मरक्षानि बिसायख'थि हिसाबैसो नोजोर बोनानै NDA खौ जोङो UPPL खौ मदद खालामदों। गोबाङानो जोंखौ दुसिदों, गोबाङा जोंखौ सोंखारिदों। जोंहा बेयाव खुनु आखेब बा दुखु मोननाय जोंहा गैया। खारन बाथ्राया बेनो जे NDA नि टाइमाव बड' पिस एकर्ड NDFB, एबसु, UBPO नि गेजेरजों जादों। पिस एकर्डनि दफाफोरखौ रोखा रोखा आबुङै जों मावफुंनांगोन। माखासे दफाया मावफुंजाबाय। दिल्लीनि पार्लियामेन्टआव दिनै जोंहा स्टेट लाइक स्ट्राकचार जि मोनसे काउन्सिल एसेम्ब्लि सेगमेन्ट, जोंहा काउन्सिल लेजिसलेटिभ जि एसेम्ब्लि दङ, बिनि जि समस्ति 40थानिफ्राय 50% जोङो बानायनांगौ, दानांगौ। आरो जि पावार एन्ड फांसन आठथा जों एडिसनेल मोनदों, बेखौ जोङो साबजेक्टखौ दाजाबनांगौ। लोगोसेनो कार्बि आंलं ST हिलनि इसु, आर्टिकेल 280, 125 एमेन्डमेन्ट जि पेन्डिं जानानै दङ, बेखौ पार्लियामेन्टआव पास खालामनांगौ। आरो बे नोजोरखौ बोनानै पार्लियामेन्टआव बिटिआर एकर्डखौ आयेननि मर्जादा होनानै more area extension, more legislative, executive आरो एडमिनिस्ट्रेटिभ जि पावारखौ बांहोनाय, फाइनान्सियेल पावार बांहोनाय, साबजेक्ट पावार एन्ड फांसनखौ बांहोनाय, बेनो जोंनि जि बे एकर्डनि मेइन अबजेक्टिभ। आरो बेखायनो दिनैनि टाइमाव जोङो सानै दिनै एमपि जों मोननो हाबाय, रायजो सभायाव रोनगोरा नार्जारि, लक सभायाव दिनै जयन्त बसुमतारी। आरो बे बिथिंखौ नोजोर बोनानै जि थांनाय समनि कमिउनेल पलिटिक्स दंमोन, बर' अना बर'नि पलिटिक्स दंमोन, बियो दिनै जोब्बाय। आरो दिनै सान्ति पिसफुल मोनसे परिबेस आरो बे पिसफुल परिबेसाव जोङो दिनै बर' हारि दानायनि, दाफामफिननायनि निर्माननि थाखाय जोङो आगान सुरदों। दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफाद बर' हारिनि जि थांखि आरो उद्देश्यआ जाबाय बर' हारिनि आद्रा थानाय एजेन्डा इस्युखौ जोङो मावफुंलांनांगौ। बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ। सान्थिखौ जोङो जेब्लाबो बाहाल लाखिनांगौ। एकर्डनि गेजेरजों मोननाय अनुस्थान प्रतिष्ठान, इनफ्रास्ट्राकचार, स्कुल, कलेज, इउनिभारसिटि, बेयाव जौगानायनि जिखिनि हाबाफारि दङ, डेभेलपमेन्टेल जिखिनि एक्टिभिटि दङ, बेखौ लानानै जों हाबा मावलांनांगोन। जोङो नोजोर बोदों जे दिल्लीनि पलिटिक्सआ सानै जि एमपि बर' हारिया दिनै मोनबाय, बे जाबाय बर' हारि दानायनि पलिटिक्स जागोन। बेयाव खुनु पार्टि पलिटिक्सनि बाथ्रा फैनो नाङा, आं बे बाथ्राखौ बुंदों। काउन्सिलाव, स्टेटआव गावबा गाव हानजाया पलिटिक्स गेलेगोन, जोंहा बुंनो गोनां गैया। खिन्थु दिल्लीयाव सानै एमपिया जेब्लायबो बर' हारि दानायनि, बिटिआर एकर्डनि आद्रा दफाफोरखौ मावफुंनायनि थाखाय आरो लोगोसे बर' हारिनि इसु एजेन्डाखौ लानानै बिथांमोना खामानि मावलांगोन, जोंहा गोथौयै आत्मबिस्वास दङ। आरो बेखायनो 10 बोसोरनि जि मोनसे जोंनि आखेब, जोंनि जि खुद्रिनाय, जोंनि जि गोमानाय, बेखौ दिनै जों फुलफिल खालामनो हाबाय। जों नुदों दि दिनै दिल्लीयाव रावबो मेजरिटि मोननो हायाखै। एलायन्सनि दिनै एनडिएनि सरकार थार्ड टाइमनि थाखाय मदि बिथाङा दानो थांगासिनो दङ। आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि जानानै आरो हारियाव जिखिनि जोंनि ओनसोलखौ बड'लेण्ड बिटिआरखौ जि जौगानांगौनि थाखाय गासै बिथिङाव मोनसे माने आबुं महरै बेखौ लांनांगौनि थाखाय केबिनेट मिनिस्टार नङाबा मिनिस्टार अफ स्टेट, दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि जानानै जोङो दाबि दैखांदों आरो जों दाबि लाखि। आरो लोगोसेनो इउपिपिएल दोलोनि मानगोनां चिफ आरो मानगोनां मन्त्रि आरो रायजो सभानि एमपि बिथांमोनखौबो आं खावलायगोन, दोलोखौ खावलायगोन आरो बिथांमोना जाहाथे एनडिएनि एलायन्स पार्टनार हिसाबै जाहाथे बेखिनि दाबिखौ लाखि। जोंनिफ्रायथ' दाबिया थागोनानो आरो एनडिएनि जाय मुरब्बि नरेन्द्र मदि आरो बिथांमोननि हानजाखौ जोङो दाबि दैखांदों, जाहाथे बेखिनि मर्जादाखौ जाहाथे होयो, बेजों लोगोसे जोंनि जौगानाया जाहाथे रोखा जायो। बिसायख'थिया जोबलांबाय, खुनु बेयाव भायलेन्स जायाखिसै। सान्थि परिबेसनि गेजेरजों डेम'क्रेटिक बयबो एक्सारसाइसखौ खालामबाय आरो दिनैनि समाव नर्मेल मोनसे टाइम। आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि जानानै आरो हारियाव जिखिनि जोंनि ओनसोलखौ बड'लेण्ड बिटिआरखौ जि जौगानांगौनि थाखाय गासै बिथिङाव मोनसे माने आबुं महरै बेखौ लांनांगौनि थाखाय केबिनेट मिनिस्टार नङाबा मिनिस्टार अफ स्टेट, दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि जानानै जोङो दाबि दैखांदों आरो जों दाबि लाखि। आरो लोगोसेनो इउपिपिएल दोलोनि मानगोनां चिफ आरो मानगोनां मन्त्रि आरो रायजो सभानि एमपि बिथांमोनखौबो आं खावलायगोन, दोलोखौ खावलायगोन आरो बिथांमोना जाहाथे एनडिएनि एलायन्स पार्टनार हिसाबै जाहाथे बेखिनि दाबिखौ लाखि। जोंनिफ्रायथ' दाबिया थागोनानो आरो एनडिएनि जाय मुरब्बि नरेन्द्र मदि आरो बिथांमोननि हानजाखौ जोङो दाबि दैखांदों, जाहाथे बेखिनि मर्जादाखौ जाहाथे होयो, बेजों लोगोसे जोंनि जौगानाया जाहाथे रोखा जायो। बिसायख'थिया जोबलांबाय, खुनु बेयाव भायलेन्स जायाखिसै। सान्थि परिबेसनि गेजेरजों डेम'क्रेटिक बयबो एक्सारसाइसखौ खालामबाय आरो दिनैनि समाव नर्मेल मोनसे टाइम। बेखायनो आङो बर' हारिनि मोनफ्रोमबो आफाद गौथुम मोन साफ्रोमबो बेक्ति आरो जायफोर राजखान्थि हान्जा बिथांमोनखौबो आं खावलायगोन जे गोजोन आरो खौसेथिनि गेजेरजों बर' हारिनि आद्रा थानाय इसु एजेन्डानि सार्थआव हाबा मावलांनायाव बयबो जाहाथे खौसेयै गारां बोगोन, बयबो जाहाथे खौसेयै गसंथागोन आरो खौसेथिनि मोन्थोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा उननि समाव जों हाबा मावलांगोन, बेखिनि खोथाखौनो फोरमायबाय। आरो जाय बिथांमोना जोंखौ मदद होबाय, दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि मोनफ्रोमबो लेयारनि दैदेनगिरि मावथि बिथांमोना बे बिसायख'थियाव जाथिनि हारिनि बिसायख'थि, बे पार्टि पलिटिक्स नङा होननानै जायफोरा खामानि मावबाय, आं धन्यबाद बावदों। लोगोसेनो गुबुन गुबुन हारि माहारिनि आफादफोरखौबो, बिथांमोननि दैदेनगिरि बिथांमोनखौबो आङो गोसो गोरबोनिफ्राय आंनि साबायखर आरो धन्यबादखौ बावबाय। गोजोन्थों।